बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय सासे गेदेमा माहारि सिबिसुला लिरगिरि आरो सोलोंथाइ बिथिङाव गावखौ बावसोमनानै जाथि सिबिनो ओंखारनाय सासे आइजो जायखौ दिनै जों सिनायनो मोननोसै बर' हारिया गराय फाख्रि अनजालि दैमारि अनजालि प्रभा दैमारि जायखौ जोङो हारि थामोनथानि थाखाय गावखौ बावसोमनाय नुनो मोनो गियाल'ना सोमावसारनायाव सिगां आवगायलाङो बे अनजालि प्रभा दैमारिया दिनैनि समावहाय सावथुन मुलुगनि सासे आखा फाखा फावखुंग्रि बिथाङा जाबाय अनजालि दैमारि आरो बिथांनो जोंनि इंखंनि बिथिंनिफ्राय खुलुमनाय होबाय नोंथांनिसिमबो खुलुमनाय थाबाय सोर सानो जे अनजालि दैमारिया एक्ट्रेस मानसिया साना बे आलादा खोथा किन्तु बे दिनैनि खोथा नङा आं दिनैनिफ्राय गोबां बोसोरनि सिगां माने अलमस्ट 40 yearsनि सिगां 1987 मायथाइयावनो आङो बर' फिल्म खालामखानाय सोरमोन नों होननाय फिल्माव आङो मेइन एक्ट्रेस हिसाबै एबा प्रटागनिस्ट हिसाबै आं खामानि मावखानाय आरो नायनो थाङोब्ला आंनि जिउनि जार्नियानो हारिमुजोंसो जागायजेननाय बेनि उनावहाय आं मोननै टिभि सिरियेल खालामदों असमियायाव अफ कोर्स मोनसेया जन्स महलिया बिथाङा डाइरेक्सन होनाय हुनालि खाकु होननाय आरो मोनसेया डक्टर भुपेन कामान बिथाङा डाइरेक्सन होनाय बाथौ महाराजा होननाय किन्तु बिनि उनावहाय जोंहा बर' हारिनि गांनाय उखैनाय मोननाय मोनिखौ लानानै जा सोमावसारनाय फैबाय थ' गावनि इन्टारेस्ट आरो हारिमुनि एक्टिभिटिखौ एसे दोनथ'नानै बेयाव बारसोमनाय जायो आरो समाजनि हारिनि मोनथायनि खामानि मावनाया प्रायरिटि मोनो आरो बेबादिहाय जों बर' वुमेन जास्टिस फरामनि गेजेरजों हारिनि अलखदनि समाव बांसिनै बेयाव सम होनाय जायो नोंथाङाथ' बै समावहाय एक्ट्रेसमोन होननानै लाबाय 1987 आव दिहुननाय सोरमोन नों सावथुन आरो मेइन एक्ट्रेस थारमाने हिर'इनमोन बेनिफ्राय बै समनि सावथुन आरो लोगोसे नोंथांनि माने फरायसा जिउ बेखौ नोंथाङा आंनि टेलिभिजन चेनेलाव खेबसेखालि होखाबाय मोगा मोगियाव दिनैहाय जों नुनो मोनबाय जे गराय फाख्रि नोंथाङा जाफैथारबाय गराय फाख्रि सावथुनाव रजनी बसुमतारीनि गराय फाख्रि सावथुन नोंथाङा ओरैबायदि मोजां मोनसे रल प्ले खालामदों आं नुबाय सावथुनखौ आं नायबाय आरो बेवहाय नुनो मोनदों अनजालि दैमारिया सासे गराय फाख्रिमोन आरो नोंथाङा मा बुंनो नागिरो औ जों दिनै गावखौ गराय फाख्रि होनना लानो जों गोग्गानाय मोनो जों थांनाय 40 बोसोराव बर' हारिनि जा मोनथायनि दावहा बे दावहा नांनायाव जेसेबां गिलु बालु जाथायफोर जादों बेयावहाय बेसेबां आइजोफोरा जिनाहारि खालामजादों इनाय बानाय आखल आखु बाहायजादों बेबादि भिक्टिमफोरनि खाथियाव जोङो सान हर थांदों बोसोर खिन्थु नैबे गराय फाख्रियावहाय आं गावनो सासे भिक्टिमनि रल लानो मोननायखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आं फिल खालामनो हादों हमदांनो हादों जे बेबादि भिक्टिमनि गोसोआव माबायदि गाबखाङो जेब्ला पार्टिकुलार मोनसे सिनखौ प्रिथिया जेब्ला आंखौ सोङो माब्रै मा जानाय बे खोथाफोरखौ आं बेनो खोन्थाबाय थानायावहाय बे गासैबो खोथाया बे फ्लेशबेकआव थांबाय किन्तु बे समाव आं बेनो खोन्थाबाय थायो बे आं थानो हायाखै आं बायदिसिना जाथायफोरनि बागै जेब्ला बेनो शुटिं समाव आं खोन्थाबाय थायो आंहा मेगन मोदै गजोबदों स' बिकज मानो होनबा जोङो बेबादि भिक्टिम जानायफोरनि खाथियाव जों थांदों जों बिसिनि गोसोआ माबायदि गाबो माबायदि बाहायजायो जों बेखौ मोगथाङाव मोनबोदों स' बेयावहाय जा गराय फाख्रि दिन्थिदों बे गराय फाख्रिफ्रा गावसोरनि सायाव गोख्रों फोथायनाय थायो बिसोरहा मावनो लुबैनाय इच्छा थायो आरो गोहो थायो बिसोरो हौवा बेरेखा नङा
समाज बेरेखाबो नङा नाथाय समाजखौबो नेनानै थाबाय थाया हौवा मानसिखौबो नेनानै थाबाय थाया जेब्ला समाजाव न'खराव आरो गावसोरनि व्यक्तिगत जिउआवहाय बायदिसिना जेंनाफोर फैयो बे जेंनाखौ बै समावनो बे जायगायावनो माबायदिहाय गुबुननि सायाव बोरसा खालामबाय थायालासिनो बेखौहाय मावफुंनो हागोन एबा सल्भ खालामनो हागोन बेखौ बिसोरो गावसोरनि सायाव थानाय फोथायनायजोंनो बेखौ जाफुंहोनो हायो आरो आं सानो बेयो बिराद गिदिर मोनसे मेसेज होगोन जोंनि फिसा हिन्जावफोरनो जोंनि बिहामजोफोरनो जोंनि बिमाफोरनो जोंनि आइजोफोरनो जे जों आइजोनि सिगाङावनो जोङो हिउमेन बिं जों गासिबो मानसिसो बेवहाय गोसोनि बोलो गावनि सायाव फोथायनाय गोहो बेफोरो मानसि हिसाबै जोंहाबो बयहाबो दङ आरो बेवहाय जायखिजाया जेंनाफोर फैयोब्ला जोंहाबो बेखौ होबथानो हानाय गोहो दङ बेयो मोनसे एक्टिं औ नोंथाङा जेनाखि रल लादों नाथाय बेवहाय बास्तब एबा मोगथाङा रोखा बेरखांदों आरो नोंथाङा सासे ओरैबायदि भिक्टिमनि रल प्ले खालामदों बेवहाय रल लादों जेरावनाखि नोंथाङा सासे फिसायजों माने एरन हरजादों रेप खालामजादों दा बिराद दुखुनि माबा जेनाखि रल दा बे एफाबां रिस्कखौ नोंथाङा सासे माबा हिसाबै आइजो हिसाबै बोरै लानो हादों बेखौ जोंनि डिरेक्टर स्क्रिप्ट राइटार रजनि बसुमतारियाबो एसे होनदोंमोन एक्चुअलि जोङो बे फिल्मनि स्क्रिप्टखौ बिथाङा लिरखांनानै जों फाइनेल जेब्ला खालामगोन बे समाव रजनि बसुमतारिया आंखौ होनबाय जे जों आब' साननैसो जिरायनानै स्क्रिप्टखौ फाइनेल खालामनोसै आब'आ एसे सम हो जों डायलगफोरखौ नायलांनोसै ओमफ्राय जों अनलाइन बे समावथ' कभिड बोथोरमोन अनलाइन जोङो जिरायनानै लाइन डायलगफोरखौ नायलांदों खामानिया जोब्बाय बिनि उनाव बे बुंबाय जे आब' नों मोनसे केरेक्टार सायख'नानै ला आं प्रथमावहाय डायलगफोरखौल'सो फरायलांबाय थादों साफा साफा मानसिनि जिथु केरेक्टार आं बेखौ स्टाडि खालामाखै बिनि उनाव आं स्टाडि खालामनानै बुंबाय आं मालतीनि रलखौ लागोन खिन्थु बिथाङा बुंबाय जे नंगौ नामा बेखौ आंसो खालामनो सानदोंमोन होनबाय दा जेबो नङा आब' नों खालाम खिन्थु अडिसन होनांगोन स' बिथाङा स्क्रिप्ट मोननैसो हरबाय ओमफ्राय आंखौ खनसे नङा खननै नङा खेबथाम अडिसन लादों बिनि उनाव बे सेटिसफाइड जाबाय खिन्थु बेहा साननाय एसे दंमोन जे आब'आथ' स्ट्रं पार्सनेलिटिनि मानसि थ' बिदि रेप खालामजानाय जिनाहारि खालामजानाय फिसायजों न'निफ्राय माने नेवसिजानाय बेबादि रलखौ माने लाथावगोन ना लाथावा बिदिहाय ओमफ्राय उनाव जेब्ला खालामखांबाय बिथाङा बिराद सेटिसफाइड जाबाय आरो बिथाङा सेटिसफाइड जानाया गिदिर खोथा आरो स्क्रिप्ट राइटार हिसाबै बिथाङा मोनसे इमाजिन खालामनानै दोनखायोना गाव सोरजिनाय केरेक्टारखौहाय स' बेबायदि आंहा फोथायनाय दंमोन आं बेफोरबायदि खामानिखौनो 30-40 बोसोर मावबोगासिनो बेफोरबायदि मानसिनि खाथियावनो थांगासिनो बिसोरनि गाबनाय बुंनाय माने जि अबस्थायाव थायो आं नुजोबदों गावनि मेगनजों बेवहाय खालामनायाव जे आंहा प्रब्लेम जानाय नङा आं बेखौ आं मिन्थिखादोंमोन आरो खिन्थु नाजावनायासो बोरै नाजावगोन अडियन्सफ्रा बेखौ सानदोंमोन खिन्थु जि नुबाय रायजोआ मोजां मोनदों पार्सनेलिबो गोबाङानो फिल्मखौ नायखांनानै गोबां फन खालामो रायजोफ्रा बेखौ नाजावदों बेनिखायनो आं रंजानाय मोनदों आरो नोंथाङा गराय फाख्रिनि रल लानाय बिनि अनगायैबो नोंथाङा बुंखाबाय सोरमोन नोङो मेइन रलखौनो लादोंमोन दाबो मेइन रलानो बेबो बुंनांगोन बिनि अनगायै बिनि अनगायै नोंथाङा गुबुन गुबुन सावथुनावबो रल प्ले खालामदों दा बै सावथुनफोरनियाव रल लानाय आरो दा नैबेवहाय मालती जाफैनाय दा बिनि डिफारेन्स नोंथाङा माबायदि बुंनो नागिरदों माबायदियै नोंथाङा एक्सेप्ट खालामनो हादों नोंथांनि लाइफजों माबानि सोरमोन नोंनि उनावहाय आरो मोनसे फिल्म खालामनाय रजनि बसुमतारिजों आंजोंनो को प्रडिउसारमोन बे असमिया फिल्ममोन अनुराग होननाय बे अनुराग फिल्माव आङो सापर्टिं एक्टर हिसाबै मावदों बेनि रल आरो नैबेनि रल टटलि माने एकदम आलादा नैबे जाबाय आं मावबाय थानाय खामानिनिनो जों नुबाय थानाय जाथायनिनो मोनसे मोगथां सावगारि जेखौ आं फाव होदों ओमफ्राय अनुरागनिया बे एसे आलादा
खिन्थु बेयावबो आङो एक्टिं खालामनानै आं जेबो उसुबिदा मोनाखैमोन जायनि थाखाय आं 2005 आवहाय बेस्ट सापर्टिं एक्ट्रेस एवार्ड प्राग सिने एवार्ड आं मोननो हादों आरो 2007 आव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय स्टेटनिफ्राय इबासाव बेस्ट सापर्टिं एक्ट्रेस एवार्डखौ आं मोननो हादों बे अनुरागनि थाखाय स' केरेक्टारा जियानो दाजाथों रला जियानो दाजाथों आं सानो आंनि थाखाय बेयो बारा गिदिर जेंना नङा एक्टिंखौ एक्टिं हिसाबै लायोब्ला जों जिखुनु रल बा केरेक्टार मोनोब्ला बेयाव जुदि आं इनभल्भ जानो हायोब्ला आं हाबनो हायोब्ला आई थिंक बेयो जिखुनु टाइपनि केरेक्टारब्लाबो जोङो खालामनो हायो नोंथाङा सावथुनाव जोबोद मोजां माने आखु दिन्थिनो हायो आरो नायग्राफोरखौ एट्राक्ट खालामनोबो हादों दा नोंथाङा सासे जाफुंसार एक्ट्रेस आरो नोंथाङा सासे समाज सिबियारि आरो दा नोंथाङा राजनितिनिबो सासे पार्ट हिसाबै दङ दा राजनितिया मा जागोन दालाय ना जोंनोथ' गासैखौबो नांगौ जों नुयो आंथ' गिदिर राजनितिबिद नङा दिनै जों जुदि भारत हादरनि सेन्ट्रेल लेभेलाव जुदि जों नायो गिदिर गिदिर फिल्म स्टारफ्रा दिनै एमपि जानानै दङ मिनिस्टार जानानै दङ दिनै स्मृति इरानिमोन बादिया बिथांमोना फार्स्ट एक्ट्रेस हिसाबैसो पपुलारमोन बेनि उनावसो थांदों स' बेबादिहाय गोबां दङ जों बयबो मिथियो हौवाफोरबो दं हिन्जावफोरबो दं नै दाख्लैसो आरो कंगना रावतआ फैलायबाय स' आं सानो बेखिनिया जोंनि समाजाव गासैखौबो नांगोन हारिमु नांगोन समाज सिबिग्राबो नांगोन आरो राजखान्थियावबो थानांगोन लिरगिरिबो थानांगोन खिन्थु बे नङा जे बेयाव थायोब्ला बेयाव थांनो हाया बेखौ मावोब्ला बेखौ मावनो हाया बेबायदि माबा मोनसे बार दङ होननानै आं साना जायहा जि इन्ट्रेस्ट आर्टिस्ट हिसाबै बा बेबायदि फाव खालामनाया आंनि उन्दैनिफ्रायनो एकदम उन्दैनिफ्रायनो बे आंनि इन्ट्रेस्टखा आरो आंनि आइयाबो बेखौ फोरोंखानाय आंनि आबौआबो फोरोंनाय आं आगोलनि इन्टारभिउआव बेखौ बुंदोंमोन बेवहाय बे आंनियाव इनबर्न माबा मोनसे दंखायो आरो आंहा लुबैनाया बे थानायखायनो आं दिनै बे बैसोआवबो आं खालामदों खिन्थु दिनै पलिटिक्स बे आंनि थाखायब्ला आं जिउआव गोहो मोननो पावार मोननो थाखाय आं पलिटिक्स खालामनो हाबाखैमोन to save our territory or our rights जोंनि मोनथाय जोंनि हा बर' हारिनि जि थामोनथा बेखौ बासायनांनायनि हारिनि थाखाय जिथु गाबनाय दङ बा आंनि जिथु रेसपन्सिबिलिटि दङ बिबान दङ सासे आर्टिस्टआबो बिबान थायो हारिखौ बासायनो थाखाय हारिनि थाखाय खामानि मावनो बयहाबो बिबान थायो थ' बे बिबानखौ आं बानस'दों समाज सिबिनायाबो बेनो जे जोंहा फार्स्ट गावनि हारिनि बागै मोनसे बिबान थायो थ' बेखौ आर्टिस्टआबो आर्टिस्टल' होनना आंनियाव जेबो नांजाया होननानै थायोब्ला जोंनि हारिया खहा जागोन बेवखायनो आं बुंदों जे जेब्ला जोंहा आं जुदिउ एक्टिंजों स्टार्ट खालामनाय बायदिसिना आङो कालचारेल खामानिजोंसो आंनि लाइफखौ स्टार्ट खालामनाय थेवब्लाबो जेब्ला आन्दलन जाफुबाय बायदिसिना इनाय अनागार अलखद सम फैबाय टटेलि माने सुबुं मोनथायफ्रा गैया जानो हमबाय अब्ला जों आं गावनि इन्ट्रेस्टखौ दोनथ'नानै आं बेयाव बारसोमदों बेखौ मावनो हमदों बेवहाय गासिबो खामानिनि सम थायो आरो मोनथायबो थायो पलिटिक्सआव थांब्लाबो आंनि इन्ट्रेस्टआ आलादा बे जाबाय हारिनि समाजनि थाखाय मावनाय आरो नैबे जाबाय आंनि सेल्फ इन्ट्रेस्ट मोजां मोनो आरो बेवहाय बेखौ आं दा सुबिदा मोनब्ला मावगोन आरो दा जेरै मावदों उनावबो जुदि खाबु मोनो आं मावगोन गराय फाख्रिया जेनेबा सामाजिक मोनसे सावथुन बियो आरो समाज संस्कारनिनो मोनसे सावथुन बे हिसाबै नोंथाङा जिथुनि राजनिति नायबा समाजाव नोंथाङा निजिनि रल दङ बे हिसाबै बेजों खाबजायो नोंथांनि सायाव दा नोंथांनो सोरबा अफार होबाय जे कमेडि एक्टिं खालामनांगौ जुदि स्क्रिप्टआ आं फसायोब्ला बे कमेडिजों रावहाबो लस जाया पियरलि एन्टारटेनमेन्ट जुदि माबा मोनसेब्ला आई थिंक आइल एक्सेप्ट इट आं जुदि हागोन बादि मोनो दाखुनि रल नो आं सिगिनो हानाय नङा खोमा
ना जेरैहाय जा फुलन देबीनि सावथुन बेखौनो नोंथांनो होबाय माने बिब्दिनो सासे थें फाख्रि नायबा बिरगोस्रिनि रलखौ नोंथांनो होबाय खालामनो हायो मानो हाया खिन्थु आंहाथ' फोथायनाय दङ जे आङो जायखिजाया माबाखौनो सिरियास अर कमेडि बोथ आं हागोन खिन्थु प्रडिउसार डिरेक्टर बिसोरहाबो फोथायनाय थानांगोन आरो बिसोरहा मोनसे माबा थाखायोना साननानै दोनखायो जे अमुक केरेक्टारनि थाखाय अमुकआ समायगोन माने ओरैबायदि जायो मालाबा जे बिनि बागै आं गुबुनखौ साननोनो हाया नैबे केरेक्टारनि थाखाय बेबादि थायो गोबां डिरेक्टरा बेवहाय एसे अफार फैदों फैयाखै नङा थ' आं साननानै नायगासिनो एक्टिङा एक्टिङानोसै दा आं जिथु खालामबाय थादों बियो बारा एक्टिं नङा एक्सुवेलि आं गावनो हाबखानाय गावनो मोनखानाय केरेक्टार बेफोरो आरो जुदि कमेडि खालामनांगौब्लासो बे आंनि थाखाय एक्टिं जागोन बर'नि दानि जेनाखि सावथुन मुलुग बेनि सायाव नोंथाङा मा मोनदांनाय दं जोंनि बर' सावथुन मुलुगा दासिम गोरलै अबस्थायावनो दङ आं सानो जे जोङो खालि बर' हारिखौल' टारगेट खालामालासिनो माने अडियन्सखौ बर' हारिखौल' टारगेट खालामालासिनो बा मोनसे दखरानि रायजोफोरखौ टारगेट खालामालासिनो एसे ब्रड सेन्सआव एसे गुवार फोथाराव लांनो थाखाय नाजायोब्ला मोजां मोनो खारन इट्स ए भेरि पावारफुल मिडिया फिल्मा ओरैबायदि पावारफुल मिडिया ओरैबायदि गोहो गोनां मोनसे मिडिया जे बेनि गेजेरजों नोङो बुहुमनि मानसिफोरनि गेजेराव जायगा लानो हायो बुहुमनि मोखाङावहाय हारिखौ रिप्रेजेन्ट खालामनो हायो जेरै दा गराय फाख्रि जोलै दा आगोलाव फिल्म कम्पिटिसन नेसनेल इन्टारनेसनेल कम्पिटिसनफ्राव जेब्ला थाङो अब्ला बर'नि खुनु माबा थाया आनखि कलमानो थाया माने अपसनानो थाया थ' बेवहाय दिनै रजनी बसुमतारी बादिया जोलैखौ बानायनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव दिन्थिफुंनायनि एग्जिबिसननि प्लास कम्पिटिसननि थाखाय एप्लाइ खालामनानै जि अपसन बर'नि थाखायबो दिनै दिहुनबाय बेबादिनो गराय फाख्रियाबो थांनो हाबाय स' बेबायदिहाय जिहेतु दायो लामाया क्लियार जानानै थाबाय आं आसा खालामगोन जोंनि फिल्म दिहुनगिरिफ्रा दायो यां जेनेरेसन गोबां इन्ट्रेस्ट लानानै फिल्म बानायो थ' आरो एसे थाखा इनभेस्ट खालामबावनानै एसे मोजां लेभेलनि आं बुङाखै जे दा बानायनाया गाज्रि अफकर्स आं बारा नायनाय जाया फ्राय नुवाखैनो आं बर' फिल्म थ' मोनसे मोननै खाबु लानानै नायो थ' बे एसे गोजौआव लांनो थाखाय नाजाजानो लुबैयो आं सावथुननि बाथ्रा जों रायलायबाय थादों नाथाय नोंथाङा दा मा खालामबाय थायो साख्रि गारबाय राजनितियावबो नोंथाङा आगान होदोंमोन जेने दा नोंथाङा बांसिन प्रायरिटि माखौ प्रायरिटि होनानै जिउ खांबाय दं आंहाथ' खामानियानो जोबा आरो आं साननैबो फ्रि थानो मोना मालाबा सानसे फ्रि थायो बेखौबो आंहा दा मावग्रा सावग्रा गैयिखाय न'नि खामानिनि थाखाय आङो हिसाब खालामनानै सानसे फुल्लि माने फ्रि लाखियो ओइ खालि न'नि फुरा खामानि मावनो आदारवाइज फिसा गोबां खामानि थायो आरो बे साननैसोथ' गराय फाख्रिनि प्रम'सननि थाखायनो गिदिंगासिनो बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे फिल्मनि शुटनि टाइममोन बोथोरनि थाखाय बेखौ पस्टपन खालामबाय बेनिफ्राय एफा एनै लिरदों कमप्लिट खालामनो हायाखै बेफोरखौ बेनिफ्राय आं सप्तायाव खनसे आदा नाम्लाखौ भिजिट खालामो बेनि अनगायैबो सोरबा थाङोब्ला आं पारमिसन लानानैहाय आरो थांफायो सप्तायाव आंहा सानसे बा साननै बेयाव थाङो थ' बेबादिहाय आरो जोंनि अर्गेनाइजेसनेल फिसा खामानि आरो बहाबा माबा मोनसे जादों बेयाव जोङो खैफोदनि समाव नुजाहैयो बेफोरो जाबाय हरखाब जानाय माखासे जाथायफोर जेब्ला जायो गावनि सम गारनानै थाङो मा मावदों होनोब्ला आं नोंनो डाइरेक्ट अमुगाव बिजि होननानै आं बुंनो थाङा खारन आं खनसेयैनो गोबां खामानियाव आं बिजि थायो मथथे सप्तायाव आङो सानसेफोरल'सो फुरा गावनि थाखाय माने सम लायो
नोंथाङा साहित्य एकाडेमिनिबो बान्था आवथायनाय सासे लिरगिरि लिरनायनि बिथिङाव ट्रेन्सलेसनाव दा नोंथाङा लेखा लिरनायनिबो बेस्थ' आङो ट्रेन्सलेसनखौनो आं गावनि अट'बाय'ग्राफि लिरनो सानदोंमोन माने बेखौ आं लिरहांनानै दोनदों आवगायनो हायाखै समा माने गोरोबा जाबाय थादों ओमफ्राय ट्रेन्सलेसन खामानि आं स्टार्ट खालामदों बे जाबाय डक्टर प्रफुल्ल महन्तनि बिथाङा बर'नि मोनथायनि सायाव गोबां लेखा लिरोमोन गावनि हारिनि मानसिजों जुजिनानैब्लाबो नायनो बाजायोब्लाबो बिथाङा बर'खौ गोबां सापर्ट खालामोमोन मोनसे सिम्पेथि सानफ्रोमबो दिन्थियोमोन बर'नि राजखान्थियारि हाल-साल मोनथायनि सायाव गोबां लेखा लिरनाय बिथांनिनो गांसे लेखाखौ आङो सायख'नानै आं बेखौ बर'आव दा ट्रेन्सलेसन खालामगासिनो दं जोबथ'वाखै लास्ट कुइसन आरो बिनि उनाव जोंनि मोगा-मोगि जोबसिगोन जे नोंथाङा बर'आव साक्सेसफुल एक्ट्रेस जानानै दङ असमियावबो साक्सेसफुल बलिउडआव नोंथांखौ इनभाइट खालामबाय हलिउडआव इनभाइट खालामबाय नोंथाङा मा खालामगोन आं नाम्बार वान आं साक्सेसफुल एक्ट्रेस नङा आं खाबु मोनदों मावदों आं सन्तुष्ट उन्दैनि जिथु आंनि इन्ट्रेस्ट बे मथे आं खालामनो मोनदों आरो बे बैसोसिम आं खालामनो मोनदों बेनो आंनि थाखाय जोबोद गोजोननाय आं हलिउड बलिउडआव बिनि सिमां नुवा आरो मालाबा थांगोन आं बेखौबो साना एक्टिङानोसै लेंगुवेजजों जेबो बाथ्रा गैया बहाबा मोजां खाबु मोनोब्ला खालामिनि जेबो बाथ्रा गैया आरो गराय फाख्रि बिथांखौ जोङो सिनायबाय अनजालि प्रभा दैमारि बिथांखौ जोङो दिनैहाय सासे समाज सिबियारिल' नङा सासे लिरगिरिल' नङा सासे फोरोंगिरिल' नङा नाथाय एक्टिङावबो जाफुंसारनाय सासे फावथिगिरि होनना जों मोननो थांदों आं बिथांखौ जिखिनि बाथ्रा सोंबाय आरो गोबांथार दंबावोमोन दा बेफोरखौ जों उन समावहाय बांसिनै आरो सोंनाय फिननाय लानानै जों बिथांखौ बेथि बेस्थ खालामबावगोन बेखौ मिजिं लाबाय आरो बिथांखौ बेखिनियावनो जोंनि बे मोगा-मोगि हाबाफारिनिफ्राय बिदाय होबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों